खुलुमगा पहिलाना आं हामबायनाय जोंनि त्रिपुरा दफानि त्रिपुरा सोलोंनाय बुथुम जत त्रिपुरा हास्टेनि जोंनि त्रिपुरा दफानि लुकरनो आनि सोलोंथाय ताखौ बुखरनो एवं जोंनि त्रिपुरा दफानि अक्रा साकरनो जतना आं खाकसामा हामबाय जोंनि त्रिपुरा दफानि फाइनाय 23-24 2 दिन बेपी जुलाईबारी सब डिविजन त्रिपुरा सोलोंनाय बुथुम त्रिपुरा दफानि कायसा रोंस्रोंनाय बदल जोंनि 25 बोसोर खामानि सिलभार जुबली जों पालायनानै थाइन दङ अजागाव जत्त आं पहिलानो त्रिपुरा हास्टेनि जोंनि आनाचे कोनाचे जत्त रोंस्रों दंनाय ताखौ बुखरावनो जोंनि सिलभार जुबलीव जोंनि 25 बोसोर खामानि वो फाइ मानजाक फायनायनि बागै आं पहिलानि कवो जों केन आं पान्दन बिसिंदे आं साना मुचुगो जोंनि त्रिपुरा दफानि जों तावबो गोबां मा जागो जोंनि रोंस्रोंथान थायो जोंनि बिसिङाव अनेक किसु एत लं प्रसेस जोंनि दफानि सामुं खायथाय जोंनि 25 बोसोरनि याग्ल गोबां मानसिनि दफानि जोंनि हदानि अख्रा साकराव बनि तिदुल मोनबाय बनि लामा फुनु मोनबाय तिनि इसिक जरा चिनि आनाचे कोनाचे चिनि त्रिपुरा हास्टेनि चिनि रोंस्रों तनाय र जों त्रिक त्रिक खेताबो गासै फायतो अबन बायनो जों कायसा बा कायसा चिनि रमुइ तिसानानि बागै चिनि टीएसबी त्रिपुरा सोलोंनाय बुथुमनि चिनि मटु सिसादी बुसादी जों जुदि सुदु बुखबाय सिबिया सामुं जे गोबां मा जागो जोंनि बुसिंनि सामुं खलाय जाय दङ एवं जोंनि दफाना बाहाके तिसानाय बाहाके चिरि दफाना जाति हास्टेयाव गोसोंखे जुगे जुगे जों मुसिं थांमानाय अब चिनि नाहारमुं चिनि ताबो 25 बोसोर काय दङ एवं अजागो गोबां मानसिनि टीएसबी नि पहिला जे प्रेसिडेंट जीएस नि जे सामुंखाय बनि तिदुल माबाय तिनि सुकजरा टीएसबी नि सामुं आगुय दङ आबन बायनो जों फायदि बसकाङो चिनि दफाना जों टिसान बागै जों गोबां मा टीएसबी नि जे सामुं थांनाय नुखाना असमय आं प्रतिनिधि तंखौ अजरागो चिनि टीएसबी नि जे तिदुलनाय सेंट्रल कमिटी पहिला जे खाजाकमानि अजागो खाजाकमानि परेबो चिनि अनेक बरक सिया जे टीएसबी नि सामुं तमा खाय दं बनि सेंट्रल कमिटी नि सामुं एक्टिविटीज तमा किन्तु सब जिनिसटा जे एग्जीक्यूटिव बॉडी हिंदी सेंट्रल राज्य कमिटी नि जे तिनि रोंस्रोंनाय बदल रावनाय जे तिदुलमा सारा नेनि बांग्लादेश থেকে मिजोराम नेनि आसाम त्रिपुरा मिली कायसा इंटरनेशनल कमिटी चिनि त्रिपुरा सोलोंनाय बुथुमनि उद्योगता लामानि नुजगजा अब भगत सिंह हॉस्टेल पहिला चिनि त्रिपुरा सोलोंनाय बुथुम हयते उद्योगता बाय नेनि चिनि फातार हास्ते माने चिनि त्रिपुरा दफानि आनाचे कोनाचे चिनि बांग्ला हाथ থেকে निनि आसाम हास्ते থেকে मिजोराम हास्ते থেকে जे कानाचे चिनि त्रिपुरा दफा जे तंनाय रंनो रुतु रुतुयै चिनि सोलोंनाय बुथुमराव अबनो तिख्लाय जों कायसा अजनी बांग्लादेशनि त्रिपुरा स्टूडेंट फोराम आसाम त्रिपुरा स्टूडेंट एसोसिएशन एवं मिजोरामनि जे त्रिपुरा स्टूडेंट अब हाके जों एकटा यूनिटी के कायसा प्लेटफर्म तबे चिनि आगामी दिनो सामुंखायनि प्रोसेस नाजक अबन बागै एवं कि गोबां मा चिनि वान्स अपन टाइम आगरतला हायजागो चिनि बरक निनि रोंस्रोंनानै बागै केबुनि हेल्प माइया जे निजिनि कारण जों पारा कामी बिसिं बिसिं तंनाय एवं कामी बिसिं बिसिङो नि बरक अर फाइ परनानि मतो चिनि कुनु चुबाचु
borok sini mani kare chubak chu manan ba abun bising ba chini Tripura srene butu abo anache konache bibhinno chini culture ongo hoite nini highlight tuminan bagai chini borok no sisar ne bagai abono chini pratik every year pratik college chini srene butu nini বদল তিনি প্রত্যেক কলেজ বা তিনি বিভিন্ন অঙ্গ সমস্যা নিনি চুবানানো বাগে প্রস্তুতি না যাইত পাশাপাশি নিনি চিনি ত্রিপুরা শ্রেণী বুথু হইতে বাইরেও থাঙে নিনি চিনি কালচারাল পারফরমেন্স এবং বিভিন্ন যেমন বড়োল্যান্ডে থাকা আবন পাশাপাশি চিনি বিস্কং যে সামুং হমুং তাঙানি বাগে যত जों थानसा एवं जों ककबाक्सा के चिनि सामुंनो जों खायनानै नांनाय आउन बागै आं बसखां फायनाय 23-24 नभेम्बर 2024 चिनि 25 बছর त्रिपुरा श्रेणी बुथुब निनि सिलभार जुबली खायजाकनाय अबनो अजागो जत्त चिनि हास्तेनि टां जानाय হইতে নিনি স্রংস্রারে দন চিনি ফাইদি 25 বছর কামানি जों सालजा जों চিনি সেলিব্রেশন याबो চিনি কাইসা চিনি অনেক চিনি অকরা চাকরা গলন্তি খিমানি বিসিংদিয়ে চিনি অজাগা চিনি সংগঠন চিনি দফা আগো আগো ফাইতন অন বাগে বন जों স্মৃতি লানাनि बागै চিনি দফাनि तुमुं चामुंनो जों आरो हाइलाइट खायनानि बागै जों जत्तनो थानसाके जों अदिनो फायनानि बागै आं कइजो पासापासि चिनि नायदि त्रिपुरा हास्ते गोबां चिनि दफानि सामुं खाय थानाय गोबां दं बनबो जों त्रिक त्रिके चिनि अस्ते अस्ते चिनि कमै थांजाक चिनि जे गोबां चिनि स्मृति रंनो जों तिसारनो बागै TSB आबनो उद्योक्ता लाई दं एवं पासापासि नायदि TSB नि जे चाइतक मुं आसामाव अनेक चिनि बरकनि जे समस्या और TSB रो थांगै अरनि बरकबै थांगै मालायै कक्सागा एवं अरनि समस्यानो खानाका पासापासि बनो जों बावबाय जों कम्युनिकेशन खायो चिनि अदनि दफारानो बाकी जों आरो फान बक्सिं मानाय अनबो TSB चाइदय दङ आउन बागै आं सानामसो जों फायदि जों थानचा खायसे जों ककबाक्साके जों सामुखायके जों जत गोसो जय लाबकेने चिनि तावबो चिनि एजुकेशननि अबो जों ताबुन दिनो चिनि दफाओ निनि गोबां गामि आमसाय तावबो जों एजुकेशन जों ग्रुप उमियाको एवं चिनि गोबां जागो जों गासै मियाको गेपिं दको अजानो जों सुनानो बागै जों आगामी दिनो TSB प्रत्येकता महकुमा निनि थांगै प्राइमारि लेभेलाव चिनि बरकनो जों निनि चिनि कालचार तावबो चिनि अनेक समय चिनि कक्थायबाय जों मान्दै निनि कामुं जों अनेक जिनिसता जों ट्रिक ट्रिके जों कामां जाय दं अबो जाते चिनि आगामी दिन भविष्यतनि जे प्रजनन जों डिसाइड खालामनो बागै TSB राव निनि सबथेके जोरदार ताबु एजुकेशन दिए एवं बिनि कालचार दिए सामुं यागलाय दं अबन बागै जत्त जों एजे सामुंनो बसखानि 23-24 नभेम्बर नि जुलाई बारिया चिनि TSB नि सिलभार जुबली पालायजान थाइन दं अजागो जत्तनो खहम दनम के फाइलिदि आं अबन बाय जत्तनो त्रिपुरा हास्तिनि लुकुरावनो चिनि त्रिपुरा दफानि दिनै रोंस्रिं तरनाय तांचाना अकरा चाकरनो जतना आं फाइ मानजाक फायदि हिनै आं साबायथां ननो कबमु यापरे आं अदिनो मानजाकनानै बय आं कयजो हामबाय।